বিকাশ দেববর্মা স্যার ইতিমধ্যে আমাদের প্রদীপ প্রজ্বলন চালিয়ে আমরা ধরে ধরে তিনি পরম্পরা যত মিডিয়া রঙ তিনি जों खय साब डिविजननि बिसिङाव खालामजाक जोंनि चाम्पाहाराव दिनै बनमोत्सव बनमोत्सवनि उद्देश्य थाखाय बुफां गायनाय बुफां बानचिनाय दै जोंबो बानचिनाय जोंनि परिबेशखौ रक्षा खालामनाय आमानि बागैनो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्ट बाय लुवाय जिजाक दिनै चाम्पाहाराव दिनै बनमोत्सव खायजागो बनमोत्सव फाइमानजों फायगासिनो जिला सभाधिपति तै जोंनि खय डिस्ट्रिक्टनि डिएफओ तै जत फरेस्ट डिपार्टमेन्ट अफिसार तै जत जोंनि एडिएम बिडिओ तै चाम्पाहारनि बिएसि चेयारमेन भाइस चेयारमेन जत दङ फायै जों दिनै बुफां गायनायखा तै चेयाररनो जों बुफां बागैरिखा बुसखांगो जों बुफां गायनाय बुफां बानचिनाय स्लगान तै दिनैनि प्रग्राम एडिशन से बेंक काय खसनो दिनै म प्रथम खय निबिसिङो कारण नर जतन साइमनो वातै किचा लेट फाइमाने बागै म प्रोग्राम लेट खायजाका वातै तागो नर साइमनो काहामकै वातै फायको आबन बागैनो बुफां गायखिनो गया बुफां बानचिनाय आबन बागैनो दिनै नगर प्रथम खय साब डिविजन निबिसिङो तै आगामी दिनाव जों डिस्ट्रिक्ट लेभेल खायनाय बनमोत्सव खायनाय दिनै उरनो प्रथम बेले बेले हामबाजोताव मिडिया